गिबियावनो आङो मिडिया पार्सनखौ हामलायथि बावदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों दांथला फुंबिलि लाइमोन आफादा खुङै खुङै एबार 5थि खेब जोङो रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायखौ खुंबाय। दा दिनैनि हाबाफारिखौ जोङो मेजर हिसाबै जोङो जोंनि गामिनि साफ्रोमबो जिथुनाखि लाइमोन गथ' फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोर बिसोरखौ जोङो उत्सा खालामनो बिसोरनि माखासे जि रोंगौथिखौ जे गामि सिङाव थानाय जिथुनाखि जोंनि फरायसाफोरनि रोंगौथि बेखौ जोङो समाजाव दिन्थिनो थाखाय दिनै जोङो बे जोंनि दांथला फुंबिलि लाइमोन आफादा नैबे बैसागु मेलाखौ खुंनाय जायो। दायो जोंहा फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै फुंनि 8 बाजियाव जोंहा लाइमोन आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया थांबाय आरो बिनि उनावनो दङ जोंहा बिदिनो गथ'साफोरनि बायदि बायदि खारनाय गोलाव खारनाय गोलाव बारनाय बिदिनो हांसो खेलानाय ओमफ्राय आरो ओरैजा जोंहा थुनलाइयारि बादायनाय हरखाब बुंनाय बायदि बायदि बाथ्रा दान्थेलायनाय बेफोर हाबाफारिखौ जोङो लानाय जायो। दा दिनै जिथुनाखि जोंनि नैबे 5थि जोंनि दांथला फुंबिलि लाइमोन आफादनि जिथुनाखि जोंनि बैसागो बिदाय फोरबो बे बैसागो बिदाय फोरबोआव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि सयदुवार जौमा फरायसालिनिनो लोगो एसिस्टेन्ट प्रफेसर जोंनिनो मानगोनां बिथां बिजन बर' सारा बाहागो लाफैदोंमोन। खोब मोजां मोनदों, खोब ओंथि गोनाङै बाथ्रा बुंलांदों। बे सारा धोरोमारि बिथिंखौ सरजाबनाय आरो सोलोंथायारि बिथिंखौ सरजाबनानै खोब ओंथि गोनां बाथ्रा बुंलांदों आरो खोब गोजोननाय मोनदों। दा नोंथांमोना बे 5थि खेब जाबाय खुंनाया, दा बे समाव बेसेबांसो गामिनिफ्राय आग बारायदों मोसानाय हारिमु लेभेलावथ' जोंनि गामियाव आग बारायगासिनो दङ। दिनै जोङो जोंनिनो बर' हारिनिनो जिथुनाखि जोंनि गोथार मोनसे दामजु जे हारमुनि, खाम, सिफुं, सेरजा, जथा बिदिनो जोङो अरायबो जोङो जिथुनाखि जोङो रंजालि बैसागोखौ जोङो फालिबोगासिनो आरो दासिमबो फालिदों आरो इयुनाव फालिलांबाय थागोन। आं मिन्थिनायाव बारा बुरजा नङा, बयबो 24निफ्राय 28सिम बे गासै 28सिमल' न'खर गोनां बे गामिनि गासै रायजो राजाफोरा जे गावनि हारि आरो हारिमुजों जोबोद गोथौयै सोमोन्दो गोनां बे रंजालि बैसागुखौ गावसोर रंजानायल' नङा, मोनसे फोरबोआरि खुंथायनि गेजेरजों जे बे गामियाव खुंबोबाय थादों, बेनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरा दिनैनि बे समाव ओंखारबोदों आरो रंजादों। बे रंजानायनि गेजेरजोंनो जे बिथांमोना आरोबाव बे रंजालि फोरबोजोंनो सोमोन्दो लाखिनानै गामिनिनो लाइमोन जाखांफुनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ नोजोर होनानै आरो गामिनि रायजो राजाफोरनि समाजारि बिथिं, धोरोमारि बिथिं, आबहावायारि बिथिं बैफोर बिथिंखौ नोजोर होनानै आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खावलायनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव। बेनि गेजेरजों आं गावखौनो गाव मोनदांदों जे बे गामिनि रायजो राजाफ्रा गावनि हारिनि थाखाय बेसेबां गोसो गोरबो गोनां। हारिमुखौ लाखिनायाव बिसोरो गावसोर रंजानायल' नङा, उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ मोनसे आब्रुथि आखल आखु फोरोंलांनो थाखाय बिबुंथिगिरि लाबोनानै बुंथि होनाया बियो थारैनो बाख्नायथाव। लोगोसे सोलोंथायारि बिथिंजों बाथ्रा बुंहोदों। आंजोंनो लोगोसे फैफानाय देबब्रत भिएन कलेजनिनो लोगो बिबुंगिरि नकुल ब्रह्म बिथाङाबो सोलोंथाइजों सोमोन्दो लाखिनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ थांखिनानै जोबोद बेसेन गोसा बाथ्रा बुंथिलांदों। लोगोसे